आदाया दाबो सफैया नेनोसो बालायलांबाय आं आयै प्रेक्टिसनिबो टाइम जाबाय लोगोफ्राबो फैजोब्बाय बे बे गथ'आ बिदिसो मोसानायनि नाम लानानै बे सेंग्राफोरजोंसो गिदिंहैयो बिमानो माब्लाबा लागायना होनाङो बेखौ जागोन दे दादा ओमफ्राय खयथामोनलाय दादा दे जागोन दे दादा आइ आफा थानायमोनब्ला बिदि बिमाजों सैमा बायदि खालामजानाय नङामोन आङो आइ आफा नोंसोर अबाव थांखो आयु सयथा जालायलांबाय सिखाद' आइया आंखौ फुङावनो लिंहरदों ना देलाय स्टेपा बानायगौ सोनांगौआ बे जोंना बे सोलोंखानाया बेखौनो एसे सिम्पोल लानोसै ना लाफाथि बहा दङ नै गोजौआवसो फै बेयाव जिरायहैनो फै चेयारखौबो गंसेल' लाबोदों आङो जेबो नङा नैबेयावनो जिरायदो ओइ फाग्लि बोरै दङ मोजाङैनो दङ फैफेरा दिनैलाय मा गोसो जानानै फैलायखो नोंलाय गोसो जानानै फैदों आङो नैहाय फाग्लि माथो दुमफावनि फिसाजोखौ मोसानो थांनाया माबा माबिसो खोनालाबायदों आङो मा खोनादों नैहाय माबा मोसानो थांनायानो मोना सेंग्राफोरजोंसो बेरायहैनो माथो आंबो नुदोंथ' सानसे बै लामाथिं थांनाय नुदों आंबो दावराव जासो गारदोंनो माथो गामियाव आं बारा थाल मोनाखै दे बेबायदिसो आरो बिसानि फिसाजोआ बिमाया मिथिदोंना मिथियाखैथाय दे होमबालाय आंबो थांसै नामाथाय आगै गय जालांला गय जालांदो जाला दे आगै गुजुबाय थादों आङो जाबाय थाथ'ला उनाव फैफिनगोन दे फैबाय थानांगौहाय फाग्लि अ दे फैगोन दे होमबा थादो दे औ दे बे गथ'आ बिदिसो आरो बे आब' दुमफावआ मिथिदोंना मिथियाखैबा खोन्थाना हैनांगौ
आबो दंबावो मा खालामदों नोंलाय नै मा सिबदों आङो सिथ्ला ओइ र' मारै फैया ओरैनो फैदों आं र' आङो लाबोनो हा दे जेबो मिथिबावा खोमा बिमाया फिसाजोआदि मा खालामो लगायनासो होनां दा जागोन दे खबरफोरा मोजां ना मोजां आब' नोंहालाय बोरैथो दङ दङलै दङ मोजाङानो बिदिनोसै थानो आं सानैजोंलाय ज'नो नै आब' मा नोंनो आं मोनसे बाथ्रासो खोन्थानो फैदों मा बाथ्रा नों खोनायाखै नामा मा जाखो गामियाव बायदि बुंलागासिनो माथो आंनि फिसाजोखौलाय मा खोनालाबायखोदों नोंसोरो मा बुंबायखो नै आब' मानसिफोरा बुंगासिनो नोंसानि फिसाजोआ मोसानो थांनायनि नामाव हौवाफोरजोंसो लामायाव बेरायहैयो होननानै बुंलाबायबाय थायो लामायाव एकदम खोनादों आंबो नुथारदों बेबायदिसो बे गथ'आ मोसानो थाङो होननानै बुङो मानो बुङो हराव थाङो बेबायदिसो बियो दाबो फैबावाखै गथ'आ दाबो फैबावाखै हौवाखौ दाखालि आंबो नुबावदों आं सानबाय थादोंमोन नोंखौ खोन्थानो फैथ'ल' बे गथ'आ फैथ'ल' दे बिदिब्ला आब' आं थांसै बेखौनो खोन्थानो होनना फैदोंमोन आङो दे आगै दे थांदो दे फैथ'ल' बे गथ'आ मोनगोन आंखौ बे गथ'आ दाबो मानो सफैलाथाय फुङावनो फैनो थिनदोंमोन एथ' खामानि दोङो फुङाव फैनो थिननाया एसेबां गोबाव बेलासि जालांबाय बहा थांनाय नोंहा बहा थांनाय प्रेक्टिस दंमोन आयै गाबोन प्रग्राम दंना बेखायनो ओमफ्राय नोंखौ मा खोनाबाय थादों आं गामियाव मा खोनादों आयै मा नों गन्थं हास'सिगोन नों गासैबो आंनि मोना थांनानै मानानै सोरबा हौवाफोरजोंसो बेरायहैयोबालाय नोङो गामिनि मानसिफोरा एसेबां खोन्थादों आंखौ लासिंसिंनो सोर खिथाया आंलाय लोगोजोंसो थांदोंना मेरला मानसिफोरा बुंगासिनो लोगोजोंसो थांदों आङो मोनला नोङो मोसानो दिनैनिफ्राय बेफोर लाबो मोसानो मोना दिनैनिफ्राय नोङो masih mungkin dia gua faltu Mana? Mari orang ya? Oh, jangan ikut tua tu, saya angin kesah pun sampai nalai, udah nanti tu dah kusel, apa nak ada? Mana? Baik sini. Oh, kejar deh. Kenapa? Ngapa?
माबा अनाया माने दाखालिनि प्रग्रामाव बियो माने फार्स्ट थांबाय बिसोर खोनानो फैदों आङो नै नैबे जाबाय सार्टिफिकेटआ नै दाखालि मोसानाया बेयाव फार्स्ट थांबाय बियो माथो बुंदों आया दिल्लीयाव सेलेक्सन जाबाय मोजां होनबाथ' नै दे आंबो गैबाबा एसे गोरा गोरा बुंखांबाय नालाय नै गामिनि मानसिफ्राबो जात जात बुंलाबायो बिनि थाखायनो रागा जोंनानै आङो गोरा गोरा बुंखांबाय ओमफ्राय दुखु मोननानै दङ ओमफ्राय गथ'आ आं फुजा हरनो दे ओइयाव नानै लोगो फैदों होनदों ओमफ्राय सिखा द' अना गिलांबायसोलै बाबु दहायनिफ्रायनो बन्द' खालामना लादों ओइ गिबायसोलै बाबु Una, ui, không đi ăn sậy. Una, đâu nè? Có cái bút từ đi. Ơi, có đi khăn lơ. Una. बिस्रा माबा दावराव जागासिनो थुलाय दावराव जादोंथ' थुलाय